बेयो जाबाय सानसेयारि बड'सा खौरांलाइनि दिनैनि थामहिनबा 31 डिसेम्बरनि बिसान। दिनैनि बिसाननि थुनलाइयारि आयदायाव सोर सोरनि लिरथिया सेबखांजादों बेखौ फोरमायनो थाखाय आखायाव लानाय जाबाय। गोदान दिल्लीनि हेमन्त स्वर्गियारिनि जोबरोङै हांमा, जयश्री बर'नि सिमांनि सिमां, बाक्सानि सबिराम बसुमतारीनि समायनाया समजों लोगोसे गोमोरलाङो, बाक्सानि जमेश जोहोलाव स्वर्गियारिनि सिरिनाय बिबारनि माला, अलखा ब्रह्मनि गोथै सह, रंजाली गयारीनि मोगथाङासो सिमां, सोमजिला बसुमतारीनि जोंनि बर' बिमा, क'क्राझारनि फ्लरेन्स बसुमतारीनि नोंखौ गोसोखाङोब्ला, टिकेन्द्रजित देउरिनि मोजोमसे अननाय, क'क्राझारनि निख'लास मसाहारिनि गोरबोनि अनजालि आरो आसिनाथ बसुमतारीनि फाखन खन्थाइया सेबखांजादों।